गोथार बाथौ साननि गासैबो बर' माहारिनिसिम आङो गाहाम हामलायनायखौ बावहरदों। लोगोसे बे बाथौ साननि हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय बयखौबो गोसो गोरबोजों आं खावलायदों। बर' हारिनि बयनिख्रुइबो गोजामसिन जोंनि धोरोम बाथौ धोरोमा आरो हारिनि जे जौगानाय, हारिनि थांनाय थैनाय, हारिनि आसार खान्थि, हारिनि हारिमु गासैखौबो फोथांनानै लाखिनायाव बाथौ सिबिनायनि गेजेरजों माखासे हाबाफारि लाबोनायनि गेजेरजों बे सम्भब जादों। दा बेनिखायनो बाथौनि बे जिखिनि हाबाफारि दङ बेवहाय बयबो बाहागो लानांगौ आरो जोङो बाथौखौ मोजाङैनो सिबिलांनो थाखाय बयबो मेन्टेलि, फिजिकेलि आरो स्पिरिचुवेलि जोङो रेडि जानांगौ। जोंनि हारियाव मोनसे मोजां मोनसे डिसिप्लिनखौ लाबोनो थाखाय जोङो धोरोम सिबिनायखौ मालाबाबो बावनो नाङा। दा बेनिखायनो आङो बाथौ साननि गाहाम हामलायनायजों लोगोसे दुलाराय जोंनि बाथौ सिबियारि रायजो राजाफोरखौ गाबोन बाथौ सानाव बाहागो लानो थाखाय बयखौबो खावलायहरनाय जाबाय। गाबोन गोथार बाथौ सानाव बड'लेण्ड इउनिभारसिटि क'क्राझारावहाय सा 50ल' सिबियारिफोर बेहाय पारमिसन होनाय खोनादों। दा बे समाव मा बुंनाय? कभिड प्रट'कलनि थाखाय गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन बेबस्था लायो। दा इउनिभारसिटियाव जानो हागौ कभिड ओंखारदों, बेवहाय हस्टेलबो दङ आरो माखासे स्टाफफोरबो थायो, बेनिखायनो बिथांमोना एसे रेस्ट्रिक्ट खालामदों बेबायदि आं एसे खोनानो मोन्दों। दा जियानो पारमिसन होआ मानो जिखिनि बाथौ सिबियारि बेवहाय दङ बयबो बाहागो लागोन, आं बेखौ मिजिं थिदों आरो आंबो बेवहाय बाहागो लाहैगोन। खुलुमबाय सार, गाबोन 25 जानुवारि गोथार बाथौ सान, बे सोमोन्दै नोंथाङा मा बुंनो नागिरदों? जोबोद गोजोन्थाव। आं गिबियावनो दुलाराय बाथौ गौथुम आरो माइनाव आफाद, लाइमोन आफाद बिथांमोननो साबायखर बावगोन जे जों गाबोन बयबो मिथिगौ जे गोथार जिथु बाथौ सान, दा बियो गाबोन जागोन आरो बिनि थाखाय आं बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ आं जासिहरबाय। जोङो दिनै मनेस्वर दैमारि बिथाङा गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान रुजुनानै खामानि मावबोदोंमोन आरो बर'निनो जि मोनसे सोमावसारनाय, बे सोमावसारनायाव बिथाङा मैखोम बाहागो लाबोदोंमोन आरो बेनि अनगायैबो बिथाङा समाजारि रांखान्थि जौगानाय आरो समाजनि गासै थाखोनि जि जेंना, बे जेंनाखौ बिथाङा नुनानै गाव मेंनो रोङैबाबो बिथाङा खामानि मावबोनायखौ जों नुबोदोंमोन आरो आं दुलाराय बर' फरायसा आफादाव मनेस्वर दैमारि बिथांखौ फ्राय 20 बोसोर आङो बिथांखौ लोगो मोन्दोंमोन आरो बे हिसाबै बिथांनि जि जातिखौ मोजां मोननाय आरो बिथांनि जे खामानि मावनाय, बे खामानि मावनायखौ जों नुनानै जोबोद गोजोनदोंमोन। बिथाङा निस्वार्थ भाबे हारिखौ एबा सुबुं माहारिनि थाखाय खामानि मावबोनायखौ जों नुदों आरो बिथांनिनो दिनै गोथार जुलि, बे गोथार जुलियाव जोंबो बाहागो लानो बेयाव सफैदों आरो गोजोनथाव बाथ्रा, बेयाव बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर', दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर', बिथांजों लोगोसे गासै MLA, MCLA बिथांमोना बाहागो लाफैदों आरो बयनिख्रुइ देरसिन बाथ्रा, गोजोनथाव बाथ्रा जे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया 11 रिंगायावबो सफैगोन बिथांनि नैबे गोथार जुलियाव बाहागो लानो थाखाय आरो बेनि थाखाय जों बिथांखौ साबायखर बावनांगोन। बेनो बेखौ फोरमान खालामो जे मनेस्वर दैमारि बिथाङा जे जातिनि थाखाय बा सुबुं माहारिनि थाखाय एबा जोंनि समाजनि जेंनाखौ सुस्रांनांगौनि थाखाय जे मैखोम बाहागो लाबोदोंमोन आरो बेनि दिनै बिथांनि गोथार जुलियाव बयबो बाहागो लानो थाखाय बेखायनो सफैदों आरो बिथांखौ मोजां मोननायनि बेयो मोनसे नेरसोन हिसाबै जों बेखौ मिथिनो हायो। आरो बेजों लोगोसे गाबोन जि गोथार बाथौ सान, बे बाथौ सानजोंबो आं बेखौनो बुंनो सानो जे जोंनि बर' माहारिनि गेजेराव जों धोरोमखौनो बिथा खालामनानै, बाथौ धोरोमखौ बिथा खालामनानै जाहाथे जोंनि समाजजों लोगोसे जोंनि न'खर आरो जोंनि माहारि दानायाव जाहाथे जों मैखोम बाहागो लानो हायो। दा बेनि थाखाय आफा बोराइ बाथौनिफ्राय जोंनो बोर नांगोन, आशीर्बाद नांगोन आरो बेखौनो जोङो बिथा खालामनानै जोंनि गिदिरथार बर' माहारि दानायनि जि थांखि, बेयो जाफुंसार जानो हाथों, आं बेखौनो मिजिंथिदों आरो फैगौ समाव जोङो जाहाथे जातिनि थाखाय बयबो खामानि मावनो हायो, माहारिनि थाखाय बयबो खामानि मावनो हायो। दा बेयाव जाहाथे जोंनो बोलो हरो, बिथाङा जाहाथे मोजां जोंनो दिसा हरो, बेखौनो आं मिजिंथिदों।